Good boy. Jadi, lagaw. Uya, kakak sama sabun sih. Masih tarik sama baik. Nih. Nih, baik. Wow. Sama tak kena baik, jauh kan, jauh lokasi ini. Jauh lokasi nih. Halo guys, आंनि बे सरना बड' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसेबाव बरायना लानायजों लोगोसे जों दिनै थांनो नागिरदों आरोना, माने जों खांख्राइ जावनो थांनो नागिरदों। आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा जों थांनो ओंखारबाय आरोना, थांनोसै जोङो। औ, खदाल खादो नै साइकेल गोजा। जावनो थांग्राफोरा दलं गिजौ ब्रिज। फाइनालि जों फाग्ला दैमा मोनफैबाय आरोना। ओरैबो दै फाग्ला दैमा, बेसेबा गुवार आरो। फाग्ला दैमा पार्कखौ बारनांगौ होनबासो जायगाखौ मोनो आरो, जोंनि खांख्राइ जावनाय जायगाखौ। ओरै दैमा मोनबाय आरोना, ओइ मोनसे दैमाखौ बारबासो मोनगोन आरो खांख्राइ जावनाय जायगाया। ओरैबो दैयानो गोजा, दैमा फाग्ला दैमा। नै दै दं, नै जोंना खांख्राइ जावग्राया खदाला थाबायबाय। ओरै नै गुवारथार खांख्राइ जावग्रा साइकेलसो लाबोदो जोङो आरोमोन ना। ओरैबो नै गोदालाबारि गोजा। दैयाव दैलांबा ओरैबादि दै जायो आरोना, लोमसावजोबो। ओरैबो नै दैया जोंनियानि बालाग्रान आरोना, दैयानो गोजा फाग्ला दैमा। आरो एकदमबारे नैबे मोनसे बारबावनांगौ, ओइ ओरैजाय आरो माबाया खांख्राइ जावगोना जोङो। दै खांख्राइ जावग्राफ्रा जोंना ओइ सिगाङाव मोनहैबाय। दैमायानो गोजा बालाबारि, ओरैबो बालाबारि, बालाबारियानो गोजा आरोना। ससे थांबावबानो मोनसिगोन। बाला गोजा रजेट। दे नार गोजान थाबायनांबायना, खासि नांदार हाग्रा, खासि हाग्रा लामायाबो नै खासि हाग्रा बारि, एकदमबारे हाग्रा सिं सिंसो लामाया लेथ्राथार ना। खासि हाग्रायानो गोजा, एक लामाया नै फिसाथार। मोनसिगोन बर' गामि दं आरोना इयाव, नैनिया न'खरसे आरो इखिबो दङ आरोना। आरो दा जों जायगाखौ मोनफैबाय, थांबायानो जोंनिया खांख्राइ जावनो। खांख्राइ जावनाय जायगाखौ मोनफैबाय आरोना। साला जिबौ, बामोन जिबौ। नै जायगाया बिनो आरो, दुब्लिबारि नाराबारि, एकदमबारे नाराबारि। जावबाय, जावगासिनो, मोनबाय, मोनसिगोन। खननै आरो जावबावनानै। दै दं आरोना, मोनाखै। हाबजायाखै ना माखै आं? गिदिरा फिसा? नै खांख्राइया फिसाथार आरोना। मोनबाय, गिदिर मोनबायना? मोनबाय, नै मोनबाय, गिदिर एसे। गिदिर र' एसे, नै गिदिर, नै गिदिर। जावबाय आरोना, जावलगासिनो इनो। जावगासिनो। खन'नाय देनाय खन'नाय। हाब जेबो गैया। मोनबाय? आखाइ सोहरथार। मोनबाय? गिदिंनाय आरो जावनांगोन खोमा होमबा, जावबाव। एसे गिदिरानो। साफा खालामनाय। औ बिदिसो।
बिदिसो जानांगोन खांख्राइ खांख्राइ खननायखौनो बिथ' बेखौनो खननानै खनबाय औ देसियावसो मोनायाव राकेश नालाय Iya Buria. Ini pulang sih. Pitom. Di. Sih. Wow. Klebay. Jangan jauh. Ali jauhan mono आरो माने खांख्राइ थ' हाखि खिनायखौ गैखायानो जावबानो मोनो आरो बेबो नामा गुदुं दं ओइ नै ख्लायदो इसोरबो हनै जोब्बाय आरो जावनानै मेंजोब्बाय जिरायजोब्बाय बबे दाबालाय हांसो सिलारि फिसा मासे मोनबाय नै मेंजोब्बाय वाव सावना जागोन नामा बेखौलाय सावना जानोसै नङाबा माथो खालामबावनो दे मेंबाय बा नै थांनोसै बारा मनाया बैनो बानबाय जोंनिया हनै खांख्राइखौ नायनि मनाखौ वाव नै इयाव दं नै बानलायबाय ओंखाम उखैजोब्बाय गथ'फ्रा थांसै लामाया ओरै एसे थांसै गोलोमजोब्बाय एकदमबारे ओंखाम लाबोआखै गथ'फ्रा खांख्राइखौ सावबाय आरो ना खांख्राइखौ सावनानै जालांनोसै नै लोगोफ्रा ओइ सासे दाउ फुगासिनो नै हांसो सिलारि फिसा खांख्राइ दै जिगाब लायदै हांसो सिलारि खांख्राइया नै अरानो जाला जोंनिया खांख्राइ सावनायानो नै खांख्राइ सावदो खांख्राइ हांदो बरिया जालांसै गोथाव मेलेम आरोना दा खांख्राइया जानोबा जावनो हायोबा एकदमबारे मोनबायबो एसे खांख्राइखौ जों दा नै सावना जानोसै आरो ओंखाम उखैबाय नै ओंखाम उखैनानै दा जालांसै नै सावगासिनो बरिया जाथारबाय नै वाव बरिया हांसो सिलारि फिसाखौ होखाबाय सासेया हाफुनाया हांसो सिलारि बेदर होख्लायबाय गोथाव ना रनजित एकदम गोथाव वाव बानलु गोदान बेदर बा दिदि लागाव बरिया खांख्राइ सावना जाबावनोसै